नोंथांमोना सानदों जानो हागौ बे भिडिअखौ मानो होदों बे भिडिअआथ' गोजाम नाथाय दिनै मानो होदों भिडिअआ गोजाम नाथाय सोमोन्दो गोनां बे समाव UPPL राजखान्थि हानजानि सासे दैदेनगिरिया गोख्रों बाथ्रा बुंदों बिथाङा बुंदों बर' हिसाबै आं दुखु मोनदों बर' हारियाव हिन्जाव माहारिखौ लोक्षि एबा माइनाव होनानै सनमान खालामो माइनाव माने जाय नखरा ग्रोम जायो दोहोन सम्पति जायो हाग्रामा महिलानि मान सन्मान आरो आइजो माहारिखौ गोसोम दागो फोनांनो नागिरदों नामा 5,000निबो बांसिन बर' हारिनि सुबुंफोरनि बोलिजों सोरजिजानाय BTC सेक्रेटारियेटआव फैनानै जुमुदै गारलायोब्ला बे बेसेबां हारिनि थाखाय गनायजाथाव नोंथांमोना गोसोआव दंना बै सानखालि जुमुदै गारलायनाय भिडिअखौ आं बर' हिसाबै लाजिनाय मोनदों BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारियाबो सासे मोनसे समाव BLTनि दैदेनगिरिमोन अब्ला हाग्रामा महिलारियाबो उग्रपन्थीमोन नामा मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया उग्रपन्थीब्ला हाग्रामा महिलारियाबो उग्रपन्थी जुमुदै गारलायनाय BTC सेक्रेटारियेटआथ' मुनमुन ब्रह्मनि बिफानि सम्पति नङा बेफोर गोख्रों रावजों सोंखारिदों UPPL राजखान्थि हानजानि लाइमोन गांखंनि बुंथिगिरि रंगुल बर' बिथाङा मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिखौ मुनमुन ब्रह्मआ उग्रपन्थी बुंनायखौ लाना गोख्रों फिननाय होफिनदों सासे दैदेनगिरिया हारिनि थाखाय मावबोनाय बिहोमा होबोनाय हाग्रामा महिलारि रनजित बसुमतारि गोविंद बसुमतारि आरो गोबां बारग' NDB बारग' BLTफोरा हाथियार नागारनाय सरासनस्रा सुबुंफोर बायदि सोरबा दैदेनगिरि महरै खामानि मावगासिनो दं बेबायदि समाव सोरबा दैदेनगिरिखौ उग्रपन्थी होनना सारा बारग' NDB बारग' BLT बेफोरखौ उग्रपन्थी होना गोथां खालामफिननाय बुंनाय जायाखैना बिनि सायाव मा बुंगोन बर' रायजो राजाफोरा जाय हारिनि थाखाय सम आरो थासारिखौ नायना हाथियार हमनो गोनां बाध्य जादोंमोन दानिया फैदो बिथां रंगुल बर'आ मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि सिगाङाव बड'लेण्ड बुब्लिया होनि एसे दिनैनि तारिखआव आं दुखु मोनदों सासे बर' हिसाबै मानो बर' माहारियाव आइजोफोरखौ सानफ्रोमबो जोङो माइनाव बा लोक्षि होननानै सनमान खालामो माइनाव माने जाय नखराव माइनाव दङ नखरा ग्रोम जायो धोन सम्पति गोनां जायो जोबोद मोजां आब्रुथि नखरा सोलियो समाजा दैदेन जायो किन्तु सासे हिन्जावसाया जायनिखि बारग' चिफ हाग्रामा महिलारिनि बिबनां नामा होननाय खोनादों आं बिथाङा हाग्रामा महिलारिनि मान मर्यादाखौ बहासिम लांखो मोनसे कुइसन जादों बर' माहारियाव जों सानफ्रोमबो आइजोफोरखौ लोक्षि जे होननानै सिबिबोदों बे सिबिबोनायाव बिथाङा बहाबा नङाबा बहाबा एसे गोसोम दागो फोननो नागिरदों नामा माखासे आइजोफोरखौ सन्देह खालामनो नागिरदों नामा बिदि मोनसे कुइसन जादों दिनै बे बाथ्राखौ रिफारेन्सआव बिनि थाखायनो आं लाबोनो गोनां जादों 5,000निख्रुइ बांसिन मानसिया जोंहा हारिनि थाखाय थैनो गोनां जादों बेनि उनावसो जोंहा मोनथाम एकर्ड जादों BSc BTC BTR BTC सेक्रेटारियेटआ मोनसे मन्दिर बायदि बेयो बर'नि गोथां थैजों लुजानाय मोनसे मन्दिर बायदि बिनि मोखाङाव गां फैनानै जुदि सोरखौबा जुमुदै गारलायोबा बेयो बेसेबां हारिनि थाखाय एक्सेप्टेबल सोरबा सोंहरदों आंनियाव जे बे मुनमुन ब्रह्म ना मा होनना बुङो बे आइजोआ बर' हारियाव बेसेबां कन्ट्रिबिउसन दङलै होननानै आं पार्सनेलि आंनि बैसोआ 32 बोसोर जाबाय दिनैसिमथ' आङो आंनि केरियाराव बिथाङा माबाफोर बा बिथांजोआ माबाफोर हारिनि थाखाय कन्ट्रिबिउसन दङ होननानै आं नुफेराखै दङब्ला बिथाङा बुंनांगौ हारिनि थाखाय मा मावदों मावाखै आरो जुदि मावदोंब्ला बिथांजोआ बेखेना नलेजआबो गैया नामा जाय BTC सेक्रेटारियेटनि मोखाङाव फैनानै सोरखौबा जुमुदै गारलानानै थांनाय बेराफारसेथिं सासे आइजोआ बिदि आखल आखु दिन्थिनाया बर' हारिनि थाखायनो बेसेबांबा लाजिथावना दिनै नोंथांमोना सांबादिक हिसाबै माखासे फुटिसा थागोन बैखालि बिथांनि जि जुमुदै गारलानाय गुबुनखौ बेखौ नायनानैसो लाजिनाय मोन्दों बर' हिसाबै लाजिनाय मोन्दों हाग्रामा महिलारि बिथांनि बिबनां जानायखायनो बिथाङा MCLA जादों होननानै माखासेया बुंदों That means BPFनि समाव एक नाम्बार बाथ्राया नेपटिज्म सोलिदोंमोन नामा बेराफारसेथिं
हाग्रामा महिलारि बिथां बारग' चिफ बिटिसिनि बिथाङाबोथ' मोनसे समाव बिएलटिखौ दैदेनबोदोंमोन मुनमुन ब्रह्म बिथांजोनि बायदिब्ला हाग्रामा महिलारियाबो अग्रबन्थि नामा बिथाङा जेरैबायदि बिटिआरनि मानाव गेदेर इएम रनजित बसुमतारी बिथांखौ अग्रबन्थि होननानै बुंदों बिथांनि बायदिब्ला होमबा गावनि बिगुमायाबोथ' अग्रबन्थि जानांगोन बिथाङा जि स्टाइलाव बाथ्राखौ बुंदों जेरैबायदि दम्भालि मारिनानै जेरैबायदि इग'इस्टिक देखायनानै जेरैबायदि माने बेड एटिटिउडखौ लानानै बिथाङा बाथ्राखौ बुंदों बिथांनि मथेब्लाथ' एक नाम्बार गावनि बिगुमायानो अग्रबन्थि मोनसे बाथ्राखौ आं दिनै सानदों सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभआ अग्रबन्थि आरो डेम'क्रेटिक सिस्टेमाव पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभनि जि सन्मान बेखौबो मिथिया नामा आरो बेनो पर्बत जरानि थाखाय एसे दुखुनांथावना जादों बेराफारसेथिं बर' आइजोफोरनि जि सन्मानखौ जाबाय माइनाव जोंनि लोक्षिफोरनि सन्मानखौ जाबाय जोंनि बर' आइजोफोराथ' बिदि सोरखौबा जुमुदि गादलाया आच्चा सोरबा पार्सनेल बा सोरबा इन्डिभिजुवेलखौ जुमुदि गादलाबाय बेखौ बबेबा मोनसे लेभेलाव पार्सनेल जुद्ध होनानै नांलायनाय होननानै मानिना लायोबाबो बे बिटिसि सेक्रेटारियेटआथ' बिथांनि बिफानि सम्पति नङा हाग्रामा महिलारि बिथांनि बिफानि सम्पति नङा बर'नि गोथां थैजों লুজানাই বিটিসি সেক্ৰেটাৰী এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব পালসাৰ সিটি প্লাটিনা এভেঞ্জাৰ ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালসাৰ N150 খনো পোৱা যাব ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে আৰসি ইন্স্যুৰেন্স আদিকে সাঙুৰি ৯৯৯৯ নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শোৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী দুটা হেলমেট ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 ত যোগাযোগ কৰক